खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि फेसबुक पेजाव बरायबाय। जों दिनै उदालगुरि डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय खैराबारि ओनसोलनि औबारि गामियाव बाथौ गोदान गायनायजों लोगोसे मेहेर दुंनाय बिनि हाबाफारि मावनाय जादों। जों बेखौनो एसे दिन्थिनो थाखाय भिडिअ लाबोबाय। जों दायो औवा थसेखौ दाननानै एकदम खुन्थिखौ बानायबाय, औवाखौ सैना लाबाय, खामिफोरखौ बेफोरखौ आं दिन्थियाखै। जों हेबफुहांनाय समावनो अखा फैबाय, फैनानै जोङो कमप्लिटलि भिडिअखौबो खालामनो मोनासै आरो एकदम खेबसे लागैनो हेबनो मोनासै, एसे जिरायबाय। जों दायो अखा एसे गाहांनायाव जोंनि बाथौ मेहेर दुंनाय खामानिखौ जागायफिनबाय। जों अलरेडि मोनथामखौ जों हेबखांबायमोन। जों दायो हेबफाफिनदों, अखाब्लाबाबो हेबदों। जोङो एसे खस्थ' जादों आरोना अखा हानायखाय। भिडिअखौबो मोजाङै लाजोबनो मोनाखै। आं एसे गोजाननिफ्राय लागासिनो दङ दायो। जोंना बिथां लोगोमोना हेबगासिनो दङ। नै जोंहा हेबहांबायानो दायो। जों मोनथाम हेबदोंमोन, अखा गोसा हानायलाय जों जिरायनो गोनां जाबाय। दायो हेबफाफिनबाय जोङो। जों औवा दाननायफोरखौ आङो औवा दाननायावबो गोबां नेम दङमोन, बेफोरखौबो दिन्थिनो मोनासै अखा हानायलाय। बेनि उनाव जोङो बे औवा खाथिफोरखौ जिरनाय समाव एसे हादोंमोन, बेनिफ्राय खालामफिनबाय। गाज्रि दा मोनसै नोंथांमोना। जोंनि बे खैराबारि हालामनि सिङाव थानाय माजरसुबा ओनसोलनि गामियाव बाथौ मेहेरखौ बोरैहाय दुङो, आं बेखौनो एसे दिन्थिनो नोंथांमोननो भिडिअखौ लाबोदों। जे बाथौ हेबनायाव माबाफोर गोरोन्थि जायोब्ला नोंथांमोना गाज्रि दा कमेन्ट हो, आरो भिडिअआव माबाफोर गोरोन्थि बुंफ्लांदोंबा बा दिन्थिफ्लांदोंबा निमाहा हो। नै फाइनेलि जोंहा हेबनाया जाबाय। दाउथु बिखाखौ नायदों, सोरबा जुदि गोरोन्थिफोर जायोबा खोन्थाहरनो हागोन, बिदि नङा बिदिसो जायो होननानै। जोंहा दायो एसे बाथौखौ दुमखांनानै लिरखांनानै जोङो बाथौ गायनायनि बे माबाखौ जावनोसै। दायो न'नि बिगोमाया जावदों आरो जों जावनो होदों। नैबे जोंनि गामिनिनो बाथौ दुमनो फैदों जोंहानि बरदेगा। बै सासेया जोंहा जानजि हमनाया बेयो गोथारि, सेथि गोथारि। जोंहा गोथारिखौ दा सोरबाफोरा कमेन्ट हरलायगोन जे मानो गोथारिनि ड्रेसखौ बा जिखौ गानाखै होननानै। जोंहा मैयाबो गामियाव गुबुन न'खरसेनाव गायदोंमोन, बेयावहाय एसे गस्लाया सिनानै हाब्रुजों लेथ्रा जादोंमोन, बेयावहाय जोङो सुना होबाय। दिनै गोथारिया गावनि गस्लाखौ जिमनो मोनासै, बेनिखाय एसे गाज्रि दामोन। रायजोफोरा गाज्रि कमेन्ट दा हो। दायो जोङो जावगासिनो दङ। न'नि बिगोमाया जावदों। न'नि बिगोमानि मुङा जाबाय दिपक बर', आंनिनो असे फंबाय। नोंथांमोना नायलांबाय थादो। जोंहा सिजौ लायनाय हाबाफारि दंमोन, बेखौबो आङो भिडिअ खालामनो हायासै। अखा गोसा हानाय समाव जोङो बेखौबो लायनाय जाबाय, बेनिखायनो आङो भिडिअ खालामनो हायासै। जोङो लायखांनानै दोनफैखाबाय। दोनफैना दायो गायनायखौ आन्था आङो खालामनाय जाबाय। बहुद अखा बोथोरनि थाखाय बहुद गालांनो गोनां जादों, खालामजोबनो मोनाखै भिडिअफोरखौ, बेनिखाय गाज्रि दामोन। दायो नैया जोङो बे बाथौ सिङावहाय माबा होयो नालाय, गय फाथै एसे, बेखौ दायो गोथारिया, सेथि गोथारि जोंनि औबारि गामिनि, बिथाङा होबाय। एक्सुवेलि जोंहा बिगोमाया होनांगौमोन, बिगोमाया एसे साइडजाहाय एसे बेस्थ' जानायखाय जोंनि सेथि गोथारियानो होना होबाय। गुबुन गुबुन रायजोआव, गुबुन गुबुन गामियाव गुबुन गुबुन आलादा आलादा खालामो जानांगौ। जोंनिया बिदिनो खालामो। सोरनि गामियाव मारै गायसनो बेखौनो खोन्थाहर कमेन्टनि गेजेरजों, जोंबो एसे मिथिनो। नै जोंहा बिबार दै गोथार लुबाय, बेयाव सनानि एसे दै, रुफा एसे दै सोमनाय। दायो गायनोसै नैया।
लोगोफोर नोंथांमोन जा माब्रैहाय गायो बेखौ एसे कमेन्टआव खोन्थाहर। जों जा बिदि गायो। नै दायो न'नि बिगोमाया गायसिगोन सिजौखौ। दैखांबाय दायो जोंहा दैखांनानै गायसिगोन। गायबाय दायो फज'बाय आरो जायगायाव दा हाखौ होसिगोन एसे खुलुमना। जोंहा फालिजों हमनो गोनां जायोना सु थानायखाय, बेनिखाय एसे लासै लासै खालामदों। भिडिअ'आबो गोबां गोलाव जाबाय दै लोगोफोर, गाज्रि दामोन। आरो नोंसोरजा माब्रैहाय बाथौ गायजेनो बेखौ एसे कमेन्टआव खोन्थाहर। जोंहा दायो मिलायना लादों दालायखौ एसे साइडजा नैथिंगाले साखि खला होनो मोजां जानाय हिसाबै। दायो न'खरनि बिगोमाया हाखौ होजेनबाय। जोंहा बाथौनि हिसाबै साबा होयो जोंनि बे औबारि गामियाव। नै जोंहा गोथारिया दायो सेथि गोथारिया होसिगोन। नै होबाय सेथि गोथारिया। बाथौनि हिसाबै साबा सुबुङा होगोन जोंना। नोंसोरनिया मारै खालामो खोन्थाहर लोगोफोर। नै बिगोमानि बिसि बेयो दायो होबाय। जोंहा साथाम जाबाय बेजों। नै बिथांनिनो फिसाजो समायना बर' बिथाङाबो होबाय दायो हाखौ। जोंहा उन्दै गथ' नालाय मोनायासै, बेनिखाय एसे खाथियावनो गारना हरबाय। दायो जोङो एसे दोसोना लानोसै, नङाबा आरो खायलें खुइलें जागोन नालाय, बेनिखाय दोसोबाय। नै जोंहा गामिनिनो आदा जोंनिनो बिथाङाबो होसिगोन दायो। जोंहा साब्रैसो जासिगोन। जोंहा साबा होखांबाय। आङो भिडिअ'खौ गोलाव जागोन होननानै खालामजोबासै। दायो गायखांनायनि उनाव एसे लिरनानै जोंहा अन गुन्दैजों एसे साजायो नालाय बाथौ धोरोमनि हिसाबै, बेनिखाय दायो जोंहा साजायगासिनो दङ। आङो फारि फारि भिडिअ'खौ खालामजोबदों दे, भिडिअ'आ एसे गोलाव जागोन। नोंथांमोना नायलांबाय थादो। आरो बेखौ दानै दानै खालामबा बुजि मोनस्लाबा नालाय, बेनिखाय आङो एकदम फारि फारि खालामदों। एसे अखानि सुबिदायाव एकदम खायसे खायसे भिडिअ'खौ आं खालामनो मोनासै। बेनिखाय गाज्रि दामोन नोंथांमोना। जि बाथौखौ गायदों बे गामिनि मुङा औबारि। जोंहा माजरसुबा एरियायाव गोलैयो। आरो डिस्ट्रिक्टआ जाबाय उदालगुरि। आरो हालाम जायगाया खैराबारि हालामनि सिङाव थानाय माजरसुबा ओनसोलनि औबारि गामियाव गायनाय जादों दिपक बर'नि न'आव। जोंहा दायो अन गुन्दैजों साजायगासिनो दङ। नै बिथाङा औबारि गामिनिनो, जोंनिनो आयंनि फिसाला असे बिदायानो जायो जोंहा। गामिनिबो सानैसो दङ। न'खरनि गासै न'खरनिजों गायब्लाबो जाया, गामिनिबो सुबुं लाफानांगौ, बेनिखाय गामिनिबो दं। दायो नै साजायनाय जाजोब्बाय। दायो नै गय फाथै होदों जोंनि बाथौनि हिसाबै। गय फाथै होनानै बिबार बारि माबाफोरखौ होनानै जोंहा बावसिगोन आरो दायो। बावनानै जोंहा जोबनायनि हाबाफारियाव फैबाय। मेरखौ आङो मोजां दुंनायखौ दिन्थिनो हायासै, बेनिखाय एसे बिदिनो दिन्थिबाय। नै जोंहा थालिर होबाय। भिडिअ'आथ' गोबां गोलाव जाखागोन, मानसिफोराथ' नायजोबखानाय नङा आं मिथिखायो। थेवब्लाबो जोंनि बर' हारिनि हिसाबै बाथौखौ गोदान बाथौखौ बोरै गायो बेखौनो एसे दिन्थिनो होनना आङो भिडिअ' लाबोबाय। आं भिडिअ' खालामनायनि एसेबां मोजां भिडिअ' खालामनायनि हुदाबो गैखाया, बिदिनो एसे
नै जोंहा लाइजौलाइखौ होदों। जोंना गामियाव बिदिबो खालामो गोदान गायजेनबा आरो। जोंहा गय खान्दि नारेंखल खान्दिफोरखौ होगासिनो दङ। एकदम न'खर गोदानाव गायजेननाय दै बियो। न'खर गोदान माने जोंहा फंबाय नालाय बेलेग जानानै 2 बोसोरसो जाहैबायमोन। रायजोआव दायो गोदानै हाबनानै दायो बाथौखौबो गोदानै गायसनबाय। जोंनि बर'नि नेम खान्थि हिसाबै जोंहा सेथ्लायावहाय बाथौ थायोब्ला मोजांखा, नुनायावबो समायना नुयो। बेनिखाय सुबिदा बायदियै गायबाय। जोंहा अखायासो एसे डिस्टार्ब खालामबाय दिनै, थेवब्लाबो जोङो हाजासिम नाजानानै गायबाय। नै जोंहा बावनाया जाजोब्बाय। नै आं दायो एसे गोजाननिफ्राय दिन्थिबाय। दिनै भिडिअ'आ एसेनोसै, गोजोन्थों।